खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजिजों फगबारनाय महर लाना सोनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबोसै लामा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बिसास खालामनाय नङा दिनै क'क्राझार मार्केटआव आङो थांलाय फैलाय सयबार जाबाय आरोना फुरा सयबारखा गोलोमनायाव आयै हामाबो नैबेखिनिया खौलौलौ जालायलायबाय आरोना बाखिया बिदिनो हामा खिन्थु नैबे जरा खौलौ नुदों नै नोंथांमोना नुवाखै खोमा खिन्थु जाय नुदों रियेलाव माथो हामदोंलाय होनगासिनो दङ खिन्थु मोखाङावल' नैबे खौलौ जादों आरोना बाखि सुदोंमोन आं फिथाजों उदैया बेनो बे दंथ'यो दाख्लैफोर जाखिनो दङ बिदिनो दङमोन आरोना थ' रुमनिफ्राय जायखांनाय समाव जाथारबाय नालाय सुनाफोर ओंखायनो बिनि सिगां ब्लगआव खिन्थाखादोंमोन आंनो एसे एनै शपिं खालामनो नांगौ बुस्थुफोरखौ होननानैहाय थ' आरो बिनि उनावबो आद्राखौ आं थांबावबाय माने मबाइल दाखालै आङो खाथियावहाय मबाइल फाहामग्रा दं होनदोंमोन ना बेहाय लांनो होनदोंमोन बे गथ'आ गैया गुवाहाटियावसो थांदोंनो आं सानबाय बेलासियाव हैनोसै आरामसे आधा घन्टा 40 मिनिटसो लागोन होनदों नालाय दाना फन हरबाय आं गथ'आ गैया जाबाय गाबोनसो जागोन ओमफ्राय गाबोन जाबालाय आं मा खालामनो आंनो गाबोननिखौ नाङाना ओंखायनो लगे थांफिनबाय आं रेलगेट खाथियाव अबेबा दखाना बन्द' थांफिनबाय होबाय दाना आधा घन्टासो मोनगोन जाबाय आइसना आधा घन्टासो मोनगोन जाबाय आधा घन्टासो मोनगोनबाबो आं नैबेखौ लानो आधा घन्टा बहा थाबाय थानो एसे नांबावगौ बुस्थुखौ लायनायाव 10 मिनिटसो थांबाय आरो जायाखै हे मार गुलिनानै फैफिनबाय आङो लगे आरोना ओमफ्राय फैफिननानै नै मोनागुलायबायनो गोलोमफ्रुजोब्बाय थारमाने ओमफ्राय आङो हारसिंसो हिउट फैब्रबदों आरोना मबाइलखौ लांनो होननानै खिन्थु इन्ट्र'आ न'आव थांनासो मारै हैयो सनाफोर कनफिउज जानो नाङा आंना बिदिनो मालाबा उल्थां फाल्थां जायो माने मबाइला फाहामबाय नालाय ओंखायनो एसे मोजाङै शुट खालामनानै नायनोसै होननानै खालामनाय जादों आरोना ओमफ्राय नायदो आंनि मबाइल कभारनि अबस्थाया आरोना एन्जर जाख्लानाय ओमफ्राय फिसाजोबो सम देलायहोयो नालाय पाउडार नांसोलायनाय आरोना उफाय गैया बिदिनो सोलिनाङो आरो ओमफ्राय लगे आङो आंनि अनजालि लोगोरिखौबो माने आदार जाहोखानोसै होननानै फुल टेंकि जाहोन होननानै ओमफ्राय जाहोबाय आरोना नों इदिसो सिखारनानै थादों मा ओइ नों गाबदोंमोन नामा सना गाबदोंमोन सेस आंखौ नै मायदि बोराबखो नों गाबदोंमोन आयौ सना ओमफ्राय आयंजों हमजादों बामजादों आयंजों नों उन्दुलांनायखायसो आं माम्बार थांदों नङाबा दा मामानि दखाना बन्द' जागौमोन नालाय दखाना बन्द' जाबा आं मबाइलखौ बोरै मोननोमोन ओंखायनो आङो नोंखौ उन्दुनायखाय आं माम्बार थांनानै फैदों दे मा आं सकस लाबोबायना बिदि नोंहा मोदै रानथाबलायनाय जानानै थानांगौ आरो गाबनो ओंखारथारदों फैदो आं बामसि फैदो सना फैदो आयो मोदै रानथाबलायनाय दङ औ फैदो सना बामसि आं फैदो ओमफ्राय आन्दायनाङा आरोना सोनाफोर आंना इन्ट्र' माने न'आव फैनानैसो खालामफैनाय जादों सिगां एसे बे मबाइल दखानाव एसे क्लिप लानाय मा लानाया इन्ट्र'आनो गैयामोन जास्ट लालाबायनानै दोनदों आरोना ओमफ्राय एसे थाबथां सिबथां हाल्का फुल्का जानानै थाबनो घुमायनांसिगोन आरोना अखानायै थाब सिखारनांगौ बेनिफ्राय आङो मोननै मोनथामसो कमेन्टनि एसे मोजाङै रिप्लाय होनो सानदों बे ब्लगावनो आरोना सासे सिस्टारा सोंहरदों नेभिडिक्टार ना मा सिस्टारा मा होनो सिस्टार बे सान्दुदिङा लामाजों थांबानो गेटजों हाबबानो लालियाफाराखौ मोनो नामा होननानै येस नोंगौ सान्दुदिङा हाजोआव थांनो बै मन्दिराव थांबानो बेनि सिगाङावनो हाथिखटा होननायजों हाबबाबो जायो आरो मोनसेया मा होनो र' माबा मोनलाय हारसाफोरनि गामि आं बावलायलांबायहाय हारसा जायगाजोंबो मोनसे हाबग्रा दं आरोना बेजों जों बारा थांखायनो जायगानि नामखौ बावलायलाङो आङो हाथिखटा होननायजों हाबबाथाय सान्दुदिङा हाजो बे मन्दिरखौ मोनहैनायनि सिगाङावनो बै दैखौ मोनहैनायनि सिगाङावनो हारसा गामि बारलांबाय एसे ओमफ्राय एसे थांनानैहाय मोनसे ब्रिज मोनोना दलं बे दलंनिफ्रायनो जोंनि लालियाफारासै आरोना ओमफ्राय बेनि उनाव एसे बांगालफोरनि माबा एरिया मोनबाय बिसोरबो लालियाफारानो माने बेथ' जोंजों नांजाबनायसै आरो गामिसेयानो जाखाबाय बेनो जोंनि गामि बेजोंनो सिदा थांबासो जोंनि गामिखौ गालांबा जोंनि गामि गेजेरनि लामाजोंनो थाङो आरोना जोंनि गामिया ओंखायनो माने लामाफ्राव बारा फ्रि नङा जोंनि गामिनिल' लामा नङा आरोना माने
एकदम मेन सरब बायदिसो आरो मेन रड बेजों बारनानै गोबां जायगा थांबावो नालाय बेलेग बेलेग गामियावबो थांबावो आरो बे सानदरदिङा होननायावबो थाङो नालाय मन्दिरावहाय आं बै खनसे गंगासिनायावहाय गंगासिनानि समाव आं ब्लग हगारदोंमोन ना बे मन्दिरा आरोना नोंगौ एकदम थिग आरोना बे बर' गामियाव सोरखौबा गारि लाखिनानै मा होनो जबामोननि न'आव अबेथिं जायो होननानै सोंबाथाय खिथानो रोंखागोन आरो ना माने बे सिस्टारमोना मा होनो मन्दिरसिम थांदोंमोन जाहैदों आरोना दाख्लै मालाबा एकदम जों गामिजों थाङो ओमफ्राय हारसापाराजों हाबदोंबा जों गामिखौ मोननाय नङा आरोना बे हारसापाराखौ मानो बावखोथाय आङो ओमफ्राय हाथिफुटा होननायजों हाबदोंबाथाय सानदरदिङा पस्टार मोनदोंबाथाय बेनो जोंनिसै आरोना लालियापारा होननाय लिरनाय गैया पस्टारा आंनो लागायनांसिगोन मालाबा थांबा आरोना होमबासो ख्ला ख्ला मिन्थिसिगोन ओमफ्राय आरो सासे आगैया होनदों आब'आ बारा दिसा बडि केयार ब्लाउसखौ गाना नामा दिसाथ' होनाखै बडि केयार ब्लाउसखौ बारा गाना नामा माने आं बे बिगि ब्लाउसफोर लाबथाब एखमबा गेन्जिनि बिदिखौसो गानलाबायो नालाय गानो दङ आंनावबो ओमफ्राय आखाइफ्रानो इसिबां जायो नालाय दा गरमाव माने हाखवा हाखवा जादों आङो आरो जै गानबाथाय सिबाथाय सिथाबजोबो ना मोदोमजोंहाय गोलोमदैजों ओंखायनो आं बेखौ बारा बाहायथ'वाखै आरोना दङ गानो आंबो बायो मोजां मोनो बिरादनो ओरैनो आं बिसिबां आखाइखौ मोजां मोनो नालाय खिन्थु गरमाव एसे अयथासार जानानै थादों आरोना बोरैबानो बेनिफ्राय दाख्लैनिफ्रायनो आङो ब्लग्सआवनो खिथाखादों आं बे बिहामजो हायलुदि ब्लग्सनि न' थांनाय बा न' नागिरनाय नाहैनायाव आङो न' गोदानखौ मोनमारबाय आरो होननानै आं खिथादोंना ओमफ्राय आं भिडिअआवनो रोखा रोखा खिथाखादों आंनि बिहामजो हायलुदि ब्लग्सनिसो होननानै आंनि नङा आरोना मोनथामसो कमेन्ट जाबाय बे सिस्टारा ना ब्रादार जागोनथाय आं मिथिला नोंहा बेसेबां न' सोलायबाय थायो बा न'खौ बेसेबां सोलायबाय थायो होननानै आं न' सोलायाखै आंहा नैबे कालारलेसावनो दङ आंनाव एथ' न' सोलायबाय थानो नैबे गरमाव दम गैया आरोना आरो न' सोलायबाय थानो आं दा सानथ'वाखै लासैनो सानगोन मालाबा उसुबिदानि खोथा दं बयहाबो थ' बेहा उसुबिदा जादोंमोन नालाय ओंखायनो बेहा सोलायदों थ' बेनिसो आंनि नङा आरोना दा आरो सिङाव हाबनानै नायजोबा मुवा सोरबा माबायोना सा साज्रां थांनाय जायो थ' आं फोरमायनानै होबावबाय आरोना ओमफ्राय आङो बुस्थुखौ गोसोखांनानै एकदम केमेराखौ अन खालामफिनथारबाय आरोना बे हारसापाराजों हाबो होननाया सानदरदिङा हाजोआव थांबा मन्दिराव थांनोबा एख्लापारा आरोना थ' बे एख्लापारा होननायजों लामाजों थाङोबा जों गामिखौ मोना बाट थांनोबा जुदि जों गामिखौनो एसे गेजेर गेजेर नायलांनोबा हाथिफुटा होननायजों हाबबानो लालियापारा गामिखौ मोनो आरोना नायल' जालायाव गंसेल' बर' गामि जोंनि लालियापारा आरोना बेखौ मोनलाङो एकदम बेजों थाङाबानो उफाय गैखाया आरोना थ' सोरबाफोर मालाबाफोर मन्दिरफ्राव थाङोबा दा आजिखालि गोबां बर'फोर थाङो बङाइगावनि क'क्राझारनि फ्रायानो थांबाय थायो आरोना थांबानो सोरबा नङा सोरखौबा गारिजों थांनाय मानाय दर्शन जाहैनाय बिदि लोगो मोनो आरोना थांबाय बायोबा हाथिफुटा होननायजों हाबबानो जाबाय आरोना नै नायदो सोर हाबावनो आरोना आंजोंहाय गोदाव सोराव माने बेलेग बेलेग दखानाव नागिरबालाय मोनगौमोन खिन्थु मा खालामनो आरो मा जालायखो एथ' आराम बाराव थानायालाय ओमफ्राय जाय दखानाव फाहामहोदों आं बे दखानाव लाबोबाय खिन्थु बे मोनसे फिसल'मोन आरोना ओंखायनो गुफुरखौनो लाथ'नोसै होननानै 100 थाखानिल' ओरैनो नै गुफुर एकदम सिख्लाफोर लाग्रा स्टाइल लाग्रा बायदिसो मोनलायलायबाय आङो ओरै केमेरा खेबलायलायनाय ओरै लालायलायनाय उफाय गैया आंबो बाहायथ'नोसै बेखौनो आंनि सिगांनि कालियाखासोमोन नालाय सुखुलायलाङा समायनाथ' नुयो नुनाया बर्डाराबो नै बिदि दंलायलायो एकदम गल्डेन कालारनि ओमफ्राय माथो खालामनो समायना नुबाबो आङो गुफुरफोरखौ लानो हाया जाहैबायना आरो दा नागिरबाय थानो समाय मोनैनो लानांगौ जालायबाय माथो खालामबावनो लाथ'नोसै बेसेबां गोमो जायो माला गोमो जाग्लिलायनाय लानोसै आरोना ओमफ्राय सिदा अखानायैसो एकदम नायदो दाखालिफोर एसे खंख्लामोन ना एबारना फुरा फिट आरोना नै फिसालानाबो बजाय लाखाबाय बेनिफ्रायहाय दै फरायोना फराया गावसो दंसै आरोना लेखा एसे लादों आरो मा लाखो गावनि आरोबाव भगबानासो मिन्थिसिगोन आलदायासो मिन्थिसिगोन माने आरो एसाइनमेन्ट हरनाय मा हरनायबो जमा जाबायना थ' गेजेर दांनो लानोसै आरोना ओंखायनो फुरा बजाय लाखाजोब्बाय ओमफ्राय आं दाबो मैब्रुंब्रुंनि दंथ'यो आरोना दासो मानसिया साफ साफाय जानोसै एकदम थफ्लानि मोनसेबो दांनांगौ गैला दुब्बुं थिखांनानै लानानै थांनांसिगौल' आरोना आयु बेफोरखौ लानानै नै थैगोनहाय थिखांथ'वाखैनोमोन दासो थिखांनायदों आङो हेस मोनलायबाय आरोना बेखिनिखौ थिखांनायावनो आयु सनाफोर बेखौ लानानै फ्लाइटआव गाखोनांगौ जालायलायसिगोनसो
फ्लाइटजोंसो थांगोन नालाय नै गैलाहाय एसे ट्रलियाबो दाख्लै फौजि बिथाङा लांबायना गावहासो लानानै थांबाय गावनिखौ ओइ नै बेगखौ गालांनानैहाय गोजौआवहाय सेबथा लेबथानो दाय थाइसि गैया मा गैया फ्लाइटआव गाखोनो लागोया माजों बोबावनांगौ जाखो खम जारला आयै दे जागोन दे सक्तिमानखा दसनाफोर आङो स्र' लुफुनानै ओंखारनोसै आरोना समायाबो जाया नङा जालांबाय थायो बारा ब्लग बानायबाय थानो हाया ओंखायनो सोब्रांनाय माब्रांनायफोरखौ आं ब्लगाव आरो सोबावासै आरोना जास्ट जेने थेने पेकिं एकदम थोन जाखांनानैसो नोंथांमोनजोंहाय आं हाजिरा फैफिनबाय थ' जायफोर आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग संनो फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो नोंथांमोना बिराद गेस खालामदों सोरबा दाखालि कमेन्टआवहाय आंखौ बहा थांगोन बायदि मोननानैहाय थ' फ्लाइटजोंसो थांगोन जोङो जाला माला जायगायाव थाङा आरोना साधारन जायगायाव थाङा थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय